सरि, आं मिथिगौ आं गोबां गोरोन्थि मावो। जेबो साना हवा, जा गोसो बेखौनो डाइरेक्ट बुङो। बुंनाय समाव साना जे आंनि बुंनाय रावाव नों बेसेबां दुखु मोनगोन। जा बुंनो गोसो डाइरेक्ट बुङो। नाथाय नों आंखौ जेब्लायबो निमाहा होयोमोन ना। सरि, बे बारावबो नों आंखौ निमाहा होदो प्लिज। जानांगौ नों मिथिखागौ आंनि जिउआव नोंनि अनगा रावबो गैया होनना। जायनि सिगाङाव आं जेबो साना हवा बेबादि राव बुंनो हानाय नोंल'सो। जायनि सिगाङाव आं बास डाइरेक्ट बुङो। अब्लाबो सहायनानै दङ जेराव आंनि गासैबो हुदाखौ। आं मिथिगौ नों आंखौ हाजासे हास्थायो। औ खोनादोंना? आंबो नोंखौ बेबादिनो मोजां मोनो। प्लिज नों आंखौ गावनि सानना निमाहा होदो। सरि, I am really sorry।